Expect kamu nih sih. Dah. Kamu nazar YouTuber ni kena di sini saya punya nih. Hey guys. Mini kulen guys mini kulen. Sang nih gaban bol खेला dong league ओमफ्राय नै हालिखेत्रा फान्दा फिल्डआव सिन दनियाव दं नै सेंग्राफोर दं निमुवा फिल्डनि निमुवा प्लेग्राउन्डआव जादों गासिबो हालिखेत्रा ये नै ब्लेक सान्दुङाव माबायदि बा गाइस नैफोराव सिनबो जुबनो आरोना जिं ओमफ्राय खारजोब्बाय नालाय अखा हानानै ओमफ्राय नै फिल्डआ जोंनिया गाबोन दं गाइस खेलाया ओमफ्राय नोंथांमोना बिस चेनेलाव नुनो मोनो आरो गाबोन हा मा खामानि इयो हेलो गाइस वेलकाम बेक टु द चेनेल तो नोंथांमोनखौ बे आंनि दैमालु ब्लग इउटुब आरोबाव दिनै खेबसे फिन बरनाय जालायबाय गोबावजों खेबसे ओमफ्राय दिनै भिडिअखौ नोंथांमोना जोबोद नायलांना मिजिंथिनाय थाबाय थ' दिनै भिडिअ माबायदि जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गाइस नै आं दायो बल फिल्डआव दंफैयो गाबोन खेला दं खेला गाबोननिफ्राय जागायगोन आरोना जोंनि फिल्डआव ओमफ्राय एसे माबाफोरा सिनफोरा खारबायमोन नालाय ओमफ्राय बेखौ हालिखेत्रा जेरै खालामफैदो आरोना साफा बरियानो थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ नायना मिनिनो हारावनो अ दे खेबसे होनबाव Like, share, subscribe kalam. Thầy bao lay này guys, con vậy. Không phải anh này vậy đâu. Xin lỗi nào cô. जोंनिबो दङ गाबोन समनिया जोंनि ओमफ्राय जोंबो गेलेगोन आरोना गाइस ओमफ्राय जोङो दायो बेयाव बिनि मा होनो बिनि माबा हालिखेत्रा फोनखांबाथाय ओमफ्राय खेला नायनो थांसै बेयाव खेला जादों आन्डार 17 ओमफ्राय खेला नायखांनायनि उनाव मोनसे एकुलेन्ट दं बेयाव दुगैनानै फैनोसै आरोना गाइस नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलांबानो जाबाय ओरैनो सान्दुं गोसायाव खामानि मावगासिनो दाबो जोबाखै आरो खामानियानो जों दायो नै खेला नायनो ओंखारलांबाय आरोना साइकेलजोंसो गोरिब जिबन ना जेबो गैया बाइक गैया मालायफोर बायदि साइकेलजोंसो आरोना गाइस साला ये दुख का खत्म नहीं होता बे देनां लागोन र' गाइस लासै लासैनो नोंसोर सापर्टल' होलांबाय थाबानो जाबाय गाइस नै साइकेलजोंसो थांदों जों गासिबो अ माय गड सान्दुं गोसायाव नायलांबाय थाबानो जाबाय जों थांबाय थानोसै मा जाखो नांनो रेस नांनो गाइस सान्दुं गोसायाव बरिया लोगोफोर नै माबा नै सान्दुं गोसायाव नै गासिबो नै दा बाइकजोंल' बेरायग्रा साइकेलजों बेरायनांगौ लोगोफ्रा नै गोगोम बानायना लानाय बारके गान मारै ओइ सोर नोङो भुमिकानि औवा नङा गाइस बे भुमिकानि औवानो भुमिका मानसिनि माबाखौ नायदो अबस्थाखौ माबायदि जाखो गाइस ओमफ्राय नैनो सेंगबाय ओमफ्राय सोबाय दङ साइकेलजों फैनानै गोलोमजोब्बाय गाइस ओमफ्राय मोनसिगोन गाइस ओमफ्राय बल फिल्डआव मोनबा डाइरेक्ट भिडिअखौ होनोसै आरोना गाइस नोंथांमोना बल फिल्डआव डाइरेक्ट लोगो मोनगासिगोन 1 2 3 गाइस नै मोनफैबाय फिल्डआव ओमफ्राय नै खेला जासिगोन नायनो बाबाय ओमफ्राय थांनोसै दुगैनो बारसे दुगैलाबायनो गोजोना थाहैनि 20 घन्टासो दैमायाव दुगैनो थांसै नायनो बाबाय बल खेलाखौ थांसै दैमायाव लोगो मोननै खालायसिगोन 1 2 3 स' गाइस नै जों लकेसनाव मोनफैबाय दैमायाव दुगैनोसै दैमा माने मिनि थाबाय दुगैयो बे बडि ख्रा ओरै नुदो वाव गाइस एनो दुगैबाय दं गाइसमोन दसे थानानै ओमफ्राय नै एसे माबा गस्ला फुरा लांगोन ओमफ्राय दुगैनोसै राखायाहैनो खेला नायनो थांबाय ओमफ्राय गिदिर जायासै जोंनि टिमा बख'जाबाय माने आन्डार 17नियाव 22 बोसोर जाना हाबदोंमोन जोंनिया ओमफ्राय गोलैगोन गोलैगोन दै नामा अबे
मा बेसेलाय होनाया गासिबो नाबो हमखाबाय केमेरा नुवाखै नुदो दे दंबावो सिङाव बेनो ना बेफारिनि खोमा ओमफ्राय इयाव दुगैफैदोंमोन आरोना खबर नै दायो आङो गस्ला थस्ला खुबाय ओमफ्राय दुगैना लानोसै एसे ओमफ्राय नै बिसोरबो दुगैया होनदों ओमफ्राय आं दुगैनोसै आरोना गस्ला थस्ला गानबाय हैद ओमफ्राय नै टेंकि जाजोब्बाय टेंकि लोङै लोङै टेंकि जाजोब्बाय नै बुरैया गेन्द्रायनि सिक्स पेक खालामनो नोंथांमोना जाय इउटुबारनिखौ नायदोंसो बे साननानै राखाया मा बुंनो सानो आं चेनेलाव नोंना डाइरेक्ट नायखिथाय दायो दुगैना लानोसै आरोना ओमफ्राय लोगोफोरबो दं ओमफ्राय दुगैनोसै बोहैना थांबानो मारै जायो दुगैना नै बोहैजायो गाइस नै बोहैना थांनाय गाइस नै बोहैना थांनाय दैखौ गजानो गिनां गाइस मोन आरोना भिडिअखौ नायनाय मोजां मोनदों लाइक शेयार साबस्क्राइब खालाम आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै हाबफैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गाइसमोनथ' नै दायो गरम बोथोरनि नालाय मिथिखायो नोंथांमोनाथ' नै ना देना दुगैबाय दं गाइस बरियानो फिउआ मिनि एकुलेन्ट गाइस मिनि एकुलेन्ट नै गाइस मिनि एकुलेन्ट गाइस मिनि एकुलेन्ट Kan dunia lu ya. Kemarin zaman sudah dong ngompre nih. Mama bayi dia. Mama bayi dia. Dia ada mama bayi. Mani deh. Jangan gua. Maya, mandi mah. Mak kuliah kan tanah? Bersih mah. Bersih mana lah? Mini leh. Mini kuliah. Brahmaputra. अच्छा Boleh jalan ner. Soalnya siwa, mau lagi di sini so. Oke, aku jong ini. Woi, nak siwa dia boleh ada. So guys, saya bridge tungar nampray. Manas nih guys, manas dia ada pinai. So jeng daya, saya dugaan lah tangkai. Wah. Deh, bar deh. Dia bunyi bar mbak. Pede. Jadi mana deh bar mata. Ya bar. Bar deh, kameramen dong kayak. Wah. Tunggu. Hoi. Oh, tuh naik benar. Masih gimana sih lagasnya? Kamera blur apa nih? Surga foto kamera kok. Kena izin ya. Foto kena izin ya. Mas teman dia. Mas teman dia salah YouTuber ke selebriti. Mobile ada guna aku ang jibai dong ompre dini video ko bekinnya una fotonya jabai ompre next video logo mungkin tapain guys manto bye dini guys. I'm an icon, man, my girl about a 10. I should fuck her in a Benz.